बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा बायदियै थांनाय 28 डिसेम्बर सानखालि गुरुदेव कालीचरण ब्रह्म फरायसालिमा टिपकाया सरकारि गनायथि मोननायखौ लानानै दिनै फरायसा फरायसुलि बिथांमोना बिटिआर सोरखार आरो आसाम सोरखारनिसिम साबायखर बावहरदों। क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय टिपकाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म फरायसालिमानि फरायसुला फरायसुलिफोरजों लोगोसे नेहाथारि जोरां ब्रह्ममोना सरकारि जानायनि थाखाय दानि बिटिआरनि सीएम प्रमोद बर'जों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रमेश पेगुखौ साबायखर बावहरदों। परबतजरानि टिपकाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म फरायसालिमानि फरायसुला फरायसुलिफोरा टिपकाय गुरुदेव कालीचरण कलेजआ गभर्नमेन्ट कलेज जानायनि थाखाय बिटिआर सरकारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। जोंनि गासैबो फरायसुला फरायसुलिफोरा खुसि मोनदों गोसोआव। जोंहा थांनाय टिपकाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म कलेजआ दि गभर्नमेन्ट जाबाय, बे जानायाव जोंहा गोबां फरायसुला फरायसुलि बिथांमोननि खुसिनि बाथ्रा। जोंहा गोबां गोबाव जाबाय, जोंनि सार आरो मेडाम मोनहाबो दिनैसिम जोंखौ जेबो दरमा लायालासे बा रांखावरि लायालासे फोरोंबोगासिनो दङ। बे समाव जोंहा साबायखर बावोदि सारमोनखौ जोंनि बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमोद बर' सार आरो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो जोंनि सोलोंथाइ बिफाननि गाहाय डक्टर रमेश पेगु सारखौबो रोजा रोजा साबायखर बावो। सार आरो मेडाम मोनना माखासे लिस्ट दंबावो, सार आरो मेडाम मोननिखौबो साख्रिखौबा थाबैनो खालामनानै होगोन, आं बेखौनो जोंनि गासै फरायसुला फरायसुलि जानानै खावलायहरो। जों बे टिपकाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म कलेजनि फरायसुला फरायसुलि जानानै जों गोबां गोजोननाय मोन्दों आरो जों साबायखर बावहरबावनो सानो जोंनि दानि बिटिआर सरकारनि गासै मावफुं सोद्रोमाफोरखौ।